23थि भारतनां अन्थाइगोरा बड'सा सनानि काप बुलुर बादायलायनाया जागायबाय। बिलटिनि गिबि मुंख्लं अन्थाइगोरा बड'साया खाग्राबारि हालामनि गिबि मुंख्लं बिथांनि गोसोखांथिखौ लाखिनो गेलेनाय बिथिंखौ जौगाहोनो लाइमोनफोरखौ गेलेनाय बिथिङाव थुलुंगा होनो बे बुलुर बादायलायनायखौ बोसोरफ्रोमबो खुंबोबाय थानाय जादों। बे बोसोरावबो उदालगुरि जिल्ला खाग्राबारि गेलेमु आरो आफाद आरो खाग्राबारि दखरा एबसुनि हेफाजाबाव 7, 8 आरो 9 जानुवारि 2026 सानथामनि आबुं हाबाफारिजों खाग्राबारि जनता गोजौ फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव 23थि भारतनां अन्थाइगोरा बड'सा सनानि काप बुलुर बादायलायनायखौ जागायबाय। बुलुर बादायनायाव मणिपुर, सोनाब बेंगल, हारियाना, इउपि, गुजरात, आसाम पुलिस आरो बायदि रायजोनिफ्राय गेलेगिरिफोरा बाहागो लागोनखौ मिथिनो मोननाय जायो। मुंख्लं अन्थाइग्रा बड'सा बिथांनि गोसोखांथियाव उदालगुरि जिल्लानि नैबे खाग्राबारियाव आरो बिथांनि जोनोम गामि बे पानसिलियाव बिथांखौ फबनाय थावनियाव बोसोरफ्रोमबो बिथांखौ बिथांनि मुंख्लं सानखौ गोसोखांनानै आरो बिथांखौ सिबिनायनि असिला लानानै भारतनां हांख्रायजानाय बुलुर सना काप बादायलायनाय बेयाव खुंबोबाय थादों आरो देग्लाय 23थि बोसोर आरो बे 23थि बोसोरा दिनै 7, 8, 9 जानुवारि दाननि बोसोरफ्रोमबो जिहेतु जाखायो दिनैनिफ्राय जागायजेनसिगोन। दान्दिसे उनाव जोंनि भेरगाव महकुमानि एसडिअ सिभिल बिथाङा बेखेवनानै होफैगोन आरो बे गेलेनायाव देग्लाय जोङो मोन 8 हानजाखौ जों हांख्रायदों। जोंहा गुजरात, हारियाना, इउपि, गुजरात, वेस्ट बेंगल, मणिपुर, आसामनिफ्राय जों आसाम पुलिस आरो आसाम इलेक्ट्रिसिटि बोर्ड आरो लकेलनि मोनसे हानजा खाग्राबारि स्पर्ट्स एस'सिएसन गासै मोन 8 हानजाखौ लानानै जों बे गेलेनायखौ खुंफुंनो थाखाय थांखि लानाय जादों। आरो 9 जानुवारि बिथांनि मुंख्लं सानखालि बिथांनि मुंख्लं सानखौ फालिनायजों लोगोसे बे जोलुर बादायलायनायनि जोबथा बादायलायनायाव गाहाय आलासि महरै बिटिसिनि दानि चिफ हाग्रामा महिलारि बिथांखौ हांख्रायनाय जादों आरो बिथाङा फैनो थाखाय खोथा होदों आरो बिथांनि नुजाथिनायावनो देग्लायनि बे जोबथा बादायलायनायखौ जों खुंनो होननानै आसा खालामनाय जादों।